हाबा बोराय बेफोरबायदिखौलाय जोंबायदि बैसोआवलाय गाननानै बबाव सोमावफिनबावनो बोराय। गोजाम बिखेरा होगोन आं थासिल होगोन आं सना होगोन नों सिन्दुर फोनगोन बुरै होमब्लानो समायफिनगोन बुरै। गोसोआलाय गानै जोमै मोसानो लुबैयो नाथाय बेफोरखौ हालिया। फै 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 बुरि फै खानाय हसारै मिनि बालायै बुरै बाजेबा बैसागु बोथोरनि रंजानो दे खेबसे दखना बबा बग्ला फायला फैला मोसानि दे जाथारदों बुरि दे फै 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 बुरि फै फै बुरि फै मोसादे बुरि मोसा मोसादे दे मोसादे मोसा जादों बुरि जाथारदों जाथारदों। हाबा बोराय हाबा बोराय बोराय हाबा बोराय मेंबाय। नै बुरि थारसो लाबोदों नै